दुलाराय बर' हारिनि थाखायनो आरो गोदानै दाफिनजानाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि थाखाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि सेराव नैबे बाथ्रायानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि आलादा रायजोखौ लानानै जा सिमां जा थांखिमोन न' बड'लेण्ड न' रेस्ट डिभाइड आसाम 50-50 बे बड'लेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआवनो जोंनि हारिनि गोबां बर' फिसाफ्रा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि हारिनि थाखाय बावसोमलांनांबाय। दिनै 5,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा बे बड'लेण्ड मुभमेन्टनि एगेन्स्टआव जिउ खोमानांबाय। दिनै 20,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा जोबथेसालियाव थानांबाय। दिनै गोबां हाजार हाजार बर' फिसाफ्रा फेक इनकाउन्टाराव जिउ फोजोबनानै लानांबाय। दिनै जोंनि गोसोआ गोग्गाखांनायजों लोगोसे गोजोननाय फैदों, जेरावनोखि गोलाव सम सेपारेटेड बड'लेण्ड मुभमेन्टखौ लानानै सोमावसारबोनाय मानगोनां एक्स भलन्टियार फर्सनि सारमोना दिनैनि बे स्टेजआवबो गावसोरनि जांख्रिथायारि गोसोनि गोहोखौ जोंनि हारिनि इयुन जेनेरेसननो फोरमायनानै होबाय। दिनै बिसोरनि जांख्रिथायारि माखासे गोसोखौ नुनानै जोंनि गोसोआबो दिनै रंजाखांनाय मोन्दों, गोग्गाखांनाय मोन्दों। लोगोसे जोङो बिसोरखौ सिबिगोन, जों बिसोरखौ बरायगोन। लोगोसे आंबो मोनसे बाथ्राखौ खावलायगोन, बे बुहुमाव जेसेबांखिनि बर' फिसाफोर दंना, जानजि खाफ्रादो, बेनो जोबथा जोंनि बर' हारिनि आलादा रायजो सेपारेटेड बड'लेण्डखौ सोरजिनायनि दाबिनि जा हान्थिनाय, बेनो जोबथा। जानजि खाफ्रा रायजो राजा नोंथांमोन, बेनो जोबथा। डु अर डाइ, बेनो लास्ट। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। बिराद गिदिर दुखुनि सान आरो बिराद गिदिर सुफुंखौहाय खहा जानानै थांबाय। दलेन कुमार ब्रह्मआ अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि बिथाङा चेयारमेन जानो हादोंमोन। बिथाङा गाबखांदोंमोन जे बड'लेण्डनि थाखाय 5,000सो बर' फिसाफोर थैलांबायब्ला बड'लेण्डखौ जोङो आलादा हादोरखौ दाबोनो मोनफुंनो हायाखै। ससेबा खावसे मोनबाय होननो हायो जोङो, 50% जों देरहासार जानो हादों। नाथाय आलादा बड'लेण्ड हादोरखौ जुदि सोरजिथारनांगौब्ला, सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोथारनांगौब्ला भलन्टियार फर्सखौनो गोदानै दाफामफिननानै डेम'क्रेटिक प्रसेसजों आइ आफा रायजो राजाफोरखौ बुथुमफिननानै सोमावसारफिनलांब्लासो आलादा हादोरखौ मोनसिगोन साननानै बिथांमोना ज' जादोंमोन आरो बे आफादनि लिडारशिपखौ बिथाङा होदोंमोन। गमामायैनो आंनि अबजारभेसन मथे थांनाय बोसोरनै समनि गेजेरावनो बर'फोरनि गेजेराव आलादा हादोर नांगौनि जितु कनसियासनेस, बे सांग्रांथिया जोबोरैनो गोख्रोङै बे थांखांफिनबायमोन। आरो बिथांमोना नै दाखालिसो दिल्लीयाव थांनानै भारत सरकारनिसिम 56 पेजनि मोनसे मेम'रेन्डाम होना फैखांबाय। इउनियन ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुवेल अराम बिथांखौबो लोगो हमनानै फैनो हादों। आथिखालनि इउनियन ल' मिनिस्टार बिथांखौबो लोगो हमनानै गोबां खोथा सावरायनानै फैनाय जादों। प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, राष्ट्रपतिमोननोबो आलादा हादोरखौ मानो नांगौ बेफोरनि जुक्ति तर्कफोरखौ होनानै मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन आरोखि। बिथाङा स्ट्रकआव गोग्लैनानै अबथिरायै जिउ गोमालांबाय। बे जोंनि थाखाय बिराद खहा गोनां जाबाय। दा आं खावलायनो लुबैदों दिनै दुखु गोनां साननि गेजेरजों जेसेबां बर' फिसाफोर दं, एबसु आफादनिनो होन, अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशन आफादनिनो होन, अल बड' वुमेन्स वेलफेयार फेडारेशन होन, अल बड' वुमेन जास्टिस फराम होन, जेसेबां एक्स बिएलटिएन दैदेनगिरि मावथिफोर होन, सोद्रोमाफोर होन, जेसेबां एनडिएफबि फेक्सननि लिडार सोद्रोमा बिथांमोन दं, जयैनो खौसेयैनो दा बावैनो डेम'क्रेटिक पिसफुल बड'लेण्ड मुभमेन्टखौ जुदि जागायफिननो हायाब्ला, सुरु खालामफिननो हायाब्ला, जुरिफिननो जुदि हायाब्ला, बर' हारिया बे बुहुमनिफ्राय हयथ' गोमालांनायखौ जे अबस्था फैदों, बे हयथ' बारा गोबाव सम नांनाय नङा। बियो टटेल एक्सटेंसन अफ द बड' पिपल बा बड' नेसना मेटार अफ फिउ सेन्सुरिस जागोन होननानै आं सानो आरोखि। दिनै जिखिनि मोनबायमोन, रोजाबासो बर' फिसाफोरखौ जों मुंख्लं जाहोनायनि गेजेरजों 20 बोसोरसो सालायनाय जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टखौ। मोनदोंमोन जथेस्थ' गिदिर पावार एन्ड फांसन, 50% अट'नमि मोनदोंमोन, एक्सेप्ट ल' एन्ड अर्डार एन्ड पुलिस डिपार्टमेन्टनि बादै, रिजार्भ फरेस्टनि बादै, फाइनेन्सनि बादै
नाथाय बिराद दुखुनांथाव जायफोरखौ सालायनो जोङो राजउलाफादाव फज'बाय बिथांमोना नांगौ रोखोम खायदा बायदा रोङिनि जाहोनाव गोरों मानसिफोरनि सुबुरुन लायैनि जाहोनाव मालायनि कनस्पिरेसिनि खैसाराव गोग्लैनानै दिनै दरफा दरफा दब्लायफा हाग्रा बंग्रा हा हु मोनखानाय बिटिसिनि पावार एन्ड फांसन डिग्री एन्ड अट'नमिया लासै लासै जामलांगासिनो दं जोबोद दुखुनांथाव बेखायनो बेफोरबायदि खैफोद खैदांनिफ्राय बारग'नांगौब्ला आलादा हादोर सोरजिनानै लानायनि अनगायै गुबुन आरो जेबो राहा गैया जों माला बेसे गोबाव थांबावगोन बेखायनो आं लुबैयो बे बुहुमा जेसेबां थांगोन जोरगोन बर' जाथियाबो एसे नेसन हिसाबै सिभिलाइज जाति हिसाबै मोनसे मास्टार रेस हिसाबै जुगे जुगे मालाया जेरै थांनानै थालांगोन बेबायदि थांनानै थालांनो हाथों आरोखि बे आंनि लास्ट आपिल आरोखि